हेल' लोगोफोर, आंनि बे बड' स्मार्ट टेक्न'लजि चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। लोगोफोर, दिनैनि भिडिअआव आं नोंथांमोननो खिन्थागोन जे फेसबुकआव थाबैनो खम समावनो नोंथाङा माब्रैहाय फल'वार्स, गोबां फल'वार्स गेइन खालामनो हागोन आरो लोगोसे नोंथांनि फेसबुक भिडिअआव माब्रैहाय गोबां भिउस लाबोनो हागोन। बे भिडिअनि गेजेरजों आं नोंथांमोननो खिन्थागोन आरो बे भिडिअखौ दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव लाबोनो मोननानै आं जोबोद गोजोननाय मोन्दों, मानो होनबा आंनि पार्सनेल एक्सपिरियेन्स बेखौ आङो नोंथांमोननि सिगाङाव शेयार खालामनाय जाबाय, जेरावनोखि आङो फेसबुकआव माब्रैहाय खामानिखौ मावबोदों। आङो फेसबुकआव बारा इन्टारेस्ट गैयामोन। सानसे समाव आं फेसबुकनियालाय मा, फेसबुकनिफ्राय माब्रै रां मोनगोन, आं बेफोरनि जेबो मिथियामोन। स' आङो जेब्ला आङो बेफोरबायदि आपडेट मोनबाय थाबाय, बिदि आपडेट मोनै मोनै आं फेसबुकआव जि एसे एसे खामानि मावलांबाय थाबाय, ओरै जाया ओरै, ओरै जाया ओरै जाया। स' बेफोरबायदि माने गासैबो माखासे फेसबुकनि नियम निति आरो माखासे गाइडलाइन्स बेफोरखौ आं फल' खालामबोबाय। बिनि उनाव फल'वार्सबो फैया आरो भिउसबो फैयामोन। ओमफ्राय बिदिनो आङो एक्सपेरिमेन्ट खालामबाय, बोरै खालामो, बोरै मायो। स' बेफोरबायदिनो आङो दिनैसिम एसे आइडियाखौ मोनबोबाय। जि आइडिया पार्सनेल एक्सपिरियेन्स, आं नोंथांमोननि सिगाङाव बेखौ आं शेयार खालामनाय जागोन। स' भिडिअखौ मोजाङै नायलां। माखासे नोंथाङा थाबैनो खम समावनो नोंथाङा जुदि फल'वार्स नांगौब्ला एटलिस्ट सानसेयाव 10 जन बा साबा बा 20 जनसोआथ' नोंथांनाव फैखागोन। आरो खेबसेनोथ' सानसेयावनो 1K, 2K followers बेफोरबायदिथ' बेयो पसिबोल नङा। स' नोंथांमोना हानायमानिखौ माने सानसेयाव साबानिफ्राय लानानै 10, 20 बेफोरबायदिनो नोंथाङा फल'वार मोनलांबाय थागोन आरो नोंथांनि जिथु भिडिअ, बे भिडिअसावबो गोबां भिउस फैगोन। माब्रै भिउस फैगोन होनना बुङोब्ला आं बे भिडिअनि गेजेरजों खिन्थागोन। माखासे बेसिक सेटिं नोंथाङा खालामना लायाखै जानो हागौ, जायनि थाखाय नोंथाङा भिडिअ आपल'ड खालामो, भिडिअ हगारो, फल'वार्सबो बाराया ना भिडिअ भिउस फैयो। बेफोरबायदि नोंथाङा बिराद परेसान जायो, टेनसन जायो, डिम'टिभेट जायो, नङा होमबा? स' नोंथाङा माखासे बेसिक, जिथु बेसिक सेटिंसफोरखौ नोंथाङा खालामना लानांगोन नोंथांनि प्रफाइलाव। जुदि नोंथाङा प्रफाइलखौ नोंथाङा पेजाव कनभार्ट खालामनो सानोबा, माने बे भिडिअआ पेजनि थाखायबो, प्रफाइलनि थाखायबो आरो बयनिबो थाखायबो, नोंथांमोना फेसबुक इउजार साफ्रोमनि थाखायबो बे भिडिअआ जोबोद नलेजेबोल जागोन। स' आं नोंथांमोननो माखासे बेसिक सेटिं खिन्थागोन आरो बेसिक सेटिंखौ खालामखांनायनि उनाव लास्टआव आं खिन्थागोन जे फाइनालि भिडिअखौ आपल'ड माबोरै खालामनांगौ आरो भिडिअ आपल'ड खालामखांबाथाय नोंथाङा मा मा खामानि मावनांगौ। मेन खामानिया भिडिअनि आं बे लास्टआव खिन्थागोन। आसा खालामो भिडिअखौ फार्स्टनिफ्राय लानानै जोबजासिम नायलांगोन होननानै। आरो हायोबा बे भिडिअखौ बेखिनियावनो लाइक खालाम आरो चेनेलखौबो साबस्क्राइब खालाम आरो लोगोसे फेसबुकआव नायदोंबा बे भिडिअखौ शेयार खालामनानै हो, जाहाथे गोबां मिन्थियैफोर दङ, बिथांमोना इमान खस्थ' खालामनानै फेसबुकआव खामानि मावगासिनो, बिथांमोना दाबो जेबो बेनिफिट मोनाखै। स' बे भिडिअनि गेजेरजों जेसेबांखि बे भिडिअआ जेरावखि सौहैया, बयनिबो थाखाय बे भिडिअआ खामानि होगोन। स' नोंथांमोना स्क्रिनाव नायलांबाय थादों, आं नोंथांमोना खिन्थालांनि मा मा सेटिं बियो, मेन मेन जिथु मा सेटिं खालामनानै लादों आरो नोंथांनि बेफोरबायदि नोंथांनि फेसबुकआव बेफोरबायदि सेटिङा इनेबेल दंना गैया, अन जादोंना जायाखै। नोंथांमोना जायाखैबा बेफोरबायदिनो खालामनो हागोन। लोगोफोर, बिराद इम्परटेन्ट बियो। जोंहा फेसबुकआव फेसबुक दङ, प्रफाइलखौ पेजाव कनभार्ट खालामबाय होननानै नोंथाङा भिडिअल' आपल'ड खालामबाय थाबा जाया। माखासे जोङो बेखौ मिथिनानै लानांगोन जे बियो बेखौ भिडिअआ मानि थाखाय भिउस फैयाखै, मानि थाखाय फल'वार फैयाखै, नोंथाङा मा जानानै दङ, बिनि सायाव नोंथाङा एसे डिसकास, नोजोर होनांगोन, एसे नायबिजिरनांगोन। बोरै नोंथाङा मिथियाबा बे भिडिअनि गेजेरजों दा मिथिलांसिगोन। अब्ला भिडिअखौ नायलांदो, आं स्क्रिन रेकर्डआव नोंथांमोननो खिन्थालांगासिनो। लोगोफोर, आं बेहाय फेसबुक प्रफाइलखौ अपेन खालामबाय। अपेन खालामखांनायनि उनाव नैबे थ्रि लाइन दङ, बे थ्रि लाइनाव बा लग' नुगोन, बे लग'आव क्लिक खालामदो। बेयाव क्लिक खालामनानै बेफोरबायदि इन्टारफेस नुगोन। नोंथाङा नैबे डाइरेक्टलि नैबे गोजौनि सेटिंसनि आइकन दंना, बे सेटिंसनि आइकनाव नोंथाङा क्लिक खालामबाबो जायो। नङाब्ला नोंथाङा गाहायाव फैनानै नैबेयाव सेटिं अर प्राइभेसियाव नोंथाङा क्लिक खालामनानै, नोंथाङा नैबे गाहायाव दंना सेटिं अर प्राइभेसि, बेयाव नोंथाङा क्लिक खालामनानै नैबे सेटिंनि अपसनाव क्लिक खालामनानै बेफोरबायदि इन्टारफेस नोंथाङा नुनो मोनगोन। सेम बिदिनो प्रसेस, नोंथाङा नैबे सेटिंनि आइकनाव क्लिक खालामब्लाबो डाइरेक्टलि बेफोरो बे नुजाखागोन। दानिया नोंथाङा मोजाङै नायलांदो। बेयाव बेफोरबायदि फैनायनि उनाव गाहायाव फैदो। नैबेयाव दङ मिडियानि अपसन, बे मिडियायाव नोंथाङा क्लिक खालामनांगोन। बे मिडियायाव क्लिक खालामनानै बेयाव अप्टमाइज खालामनांगोन। बे टिक मार्कआ डाटा सार्भाराव नोंथाङा दोननाङा, मानो होनबा डाटा सार्भाराव दोनबा नोंथांनि भिडिअसफ्रा माने लेस जायो, माने क्लियारि कुवालिटिखौ, भिडिअनि कुवालिटिखौ ल' नुयो। ओंखायनो जोङो डाटा सेभनि थाखाय, डाटा सेभखौ जोङो थांजानो बानानै जोङो मा खालामनांगोन, बेखौ बारा कन्जुसि खालामनाङा। नोंथाङा अप्टमाइजडावनो नोंथाङा दोननांगोन, बे डाटा सार्भाराव नोंथाङा दोननो नाङा। बाखि नोंथाङा बेयाव जेबो खालामनाङा। बेक फैदो। बेक फैनानै नोंथाङा नैबे गाहायाव दङ अडियेन्स एन्ड भिजिबिलिटि, बेयाव नोंथाङा "How people find and contact you", बेयाव नोंथाङा क्लिक खालामोब्ला बेयाव नोंथांनि गासैबो डिटेल्सफोरखौ नोंथाङा मोजाङै नाय। बेयाव नोंथांखौ बुंदों "Who can send you friend request", बेखौ नोंथाङा एभ्रिवानाव दोन, अके। ओमफ्राय "Who can see your friends list", बेखौ नोंथाङा पाब्लिकआवनो दोन, जेबो नङा। बेयाव जेबो सेल्फिस खालामनाङा। नोंथाङा सेल्फिस खालामोब्ला नोंथाङा। फेसबुकनिफ्राय नोंथाङा फेसबुकखौ ग्र'बो खालामनो हानाय नङा आरो आर्निंबो नोंथाङा खालामनो हानाय नङा। सेल्फिस खालामनाङा, फुरा पाब्लिकआ मिथिजोबनांगोन। अके, बेनिखायनो who can look you up using the email address you provide, बेखौबो एभ्रि वान दोन। मानो होनब्ला जों जाय कन्टेक्ट खालामनो सानो इमेलनि थ्रुयै, अब्ला बिथांमोना आंनि इमेलखौ नुनाय बायदि। ओमफ्राय who can look your phone number, बेखौ नोंथाङा अनलि मिल' होना दोन, बे नोंथांनि प्राइभेसि सिकिउरनि थाखाय। स' नोंथाङा फन नाम्बारखौ हाइड खालामनानै दोन, अनलि मि खालामनानै दोन बेखौ। ओमफ्राय एलाव सार्च रों, बेखौबो नोंथाङा टिक मार्क होनानै दोन, ओमफ्राय बेखौबो ब्लु टिक हो। ओमफ्राय allow your profile to be recommended, बेखौबो ब्लु टिक हो। ओमफ्राय मेसेजिं, बेखौबो ब्लु टिक हो। अके, बेयाव बेफोरबायदि प्रसेसखौ नोंथाङा खालामनानै ला। बेयाव गासिबो एभ्रि वान, फन नाम्बार आरो अनलि मि, ओमफ्राय गासिबो ब्लु टिक गोजा। अके, ओमफ्राय आं दाना बेक फैबावनोसै। बेक नोंथाङा नायलांबाय था, आं जेरै खिन्थादों नोंथाङाबो बेफोरबायदिनो नोंथाङा मावलांनांगोन। ओमफ्राय दङ गाहायाव दङ पस्ट, बे पस्टआव जेनेबा क्लिक खालामबाय, क्लिक खालामनानै नोंथाङा गोजौआव दं who can see your future post, बेयाव क्लिक खालाम। बेखौ क्लिक खालामनानै नोंथाङा बेयाव पाब्लिक दोननांगोन ना फ्रेन्ड्स दोननांगौ ना फ्रेन्ड्स एक्सपेक्ट बेफोरबायदि दोननाङा, डाइरेक्ट बेखौ पाब्लिक खालामनानै दोन, बेखौ पाब्लिक दोन। ओमफ्राय बेक फैफिनदो, बेक फैफिननायनि उनाव स्ट'रेज, बे स्ट'रेजाव क्लिक खालामबायथ', स्ट'रेजाव क्लिक खालामबाथाय नोंथाङा बेयाव चेक खालामनो हागोन control who can see your story. ओमफ्राय बेयाव एर'आव क्लिक खालामनानै नोंथाङा नायनो हागोन, बेखौबो पाब्लिक खालामनानै दोन, बेखौ फ्रेन्ड्स ना माने गासैबो स्ट'रि हो जि हो स्टेटास जिखुनु पाब्लिक जाजोबनांगोन आरो। अके, ओमफ्राय नोंथाङा जुदि एलवेज शेयार टु इन्सटाग्राम, जुदि फेसबुकनि भिडिअखौ डाइरेक्टलि इन्सटाग्रामाव होनो सानदों, अब्ला नोंथाङा बेखौबो अन खालामनानै हो, बे रिडाइरेक्ट इन्सटाग्रामावबो थाहैगोन। मानो होनबा इन्सटाग्रामनिफ्रायबो फल'वार फैगोन आरो फेसबुकनियाबो इन्सटाग्रामाव थांगोन, 2 in 1 खामानि जायो। बेफोरबायदि बेखौबो पाब्लिक खालामनानै हो। अके, ओमफ्राय शेयारिं अपसन्सआव क्लिक खालाम, बेखौबो नोंथाङा एलाउ खालामनानै हो, गासिबो गाहायनिखौबो एलाउ खालामनानै हो। अके, ओमफ्राय मेसेज अपसन्स, बेयाव क्लिक खालामनानै नोंथाङा allow followers to reply to your stories, बेखौबो नोंथाङा अन खालाम। अके, बेखौबो ब्लु टिक हो। ओमफ्राय स्ट'रि एचिभ, बेखौबो नोंथाङा ब्लु खालामनानै हो। बेयाव गासिबो नोंथाङा हाइड खालामनाङा बेफोरखौ। अके, बेफोरखौ गासिखौबो ब्लु खालामनानै होजोब, ब्लु टिक होजोब, ओमफ्राय पाब्लिक खालामनानै होजोब। ओमफ्राय दानिया फैदो पेजेस, बे पेजेसाव नोंथाङा जेबो खालामनाङा। ओमफ्राय नैबे रिल्स दंना, जुदि नोंथाङा रिल्स बानायो अब्ला नोंथाङा बेफोरखौ गासिखौबो ब्लु टिक खालामना हो। ओमफ्राय रिल्स डिफल्ट अडियेन्स, बेखौ नोंथाङा गाहायनिखौ पाब्लिक खालामनानै होनांगोन। बे मेन बेसिक सेटिंस लोगोफोर दै। ओमफ्राय नोंथाङा दानिया फैबावदो मा होनो फल'वार्स एन्ड पाब्लिक कन्टेन्ट, बेयाव नोंथाङा नायना ला, बेखौ फार्स्टआवनो बेखौ पाब्लिक खालामनांगोन, ओमफ्राय सेकेन्डनिखौबो पाब्लिक खालामनांगोन, ओमफ्राय नोंथाङा नैबे थार्डनिखौबो नोंथाङा बेयाव पाब्लिक खालामनांगोन, ओमफ्राय फर्थनिखौ पाब्लिक पस्ट नटिफिकेसन्स, बेखौ एभ्रि वान बेखौ खालामनानै दोन, एभ्रि वान खालामनांगोन। बेनिफ्राय पाब्लिक प्रफाइल इनफ', बेखौबो नोंथाङा पाब्लिक खालामनांगोन। स' मस्ट रिलिभेन्ट कमेन्ट्स फार्स्ट, बेखौबो नोंथाङा अन खालामनानै हो, ब्लु टिक हो, गाहायनिखौबो ब्लु टिक हो। अके, बिनि उनाव आं बेक फैफिनोसै, जेरै आं खिन्थादों नोंथांमोनाबो लासै लासैनो भिडिअखौ पस्ट खालाम नोंथाङा बेफोरबायदि खालामनानै लानो हागोन। बाखि नोंथाङा भिडिअखौ फुरा नायनानै नोंथाङा बुजिनानै लाग्रो, बिनि उनाव नोंथाङा गावनि मबाइलावबो बेफोरबायदि सेटिङा कारेक्ट जादोंना जायाखै बेखौ नोंथाङा नायनो हागोन आरोखि। अके, बेफोर सेटिंखौ मेन सेटिंखौ आं नोंथांमोननो खिन्थाबाय। दानिया आं नोंथांनो खिन्थानोसै जे बेफोर सेटिंखौ बेसिक सेटिंखौथ' खालामना लाजोब्बाय, बेयाव खामानिया जोबाखै लोगोफोर। बे सेटिंसफोरखौथ' गासैबो खालामना लाजोब्बाय, नाथाय फल'वार्स आरो भिउसआ हारसिं फैगोन नामा? फैया। बेयाव नोंथाङा मोनसे खामानि मावनांगोन, जेरावनोखि आं बेक लांफिननि, बेक लांनानै आं हमाव फैबाय, हमाव फैनानै आंनि लग'आव क्लिक खालामबाय, लग'आव क्लिक खालामनानै बे प्रफाइल पिकचार दंना बेयाव क्लिक खालामबाय। क्लिक खालामनानै नोंथाङा नायनो हागोन टार्न अन प्रफाइल पिकचार गार्ड, बेयाव गोबाङानो गाव गावनि प्रफाइल पिकचारखौ प्रफाइल लक खालामनानै गोबां भिडिअआव नांला बांला कमेन्ट हरग्राबो दङ, आरो प्रफाइलखौ लक खालामना दोननानै ओमफ्राय गुबुननि पस्टखौ कमेन्ट हरनानै लाइक खालामनाय मानाय बेफोरबायदि माने। ओमफ्राय प्रफाइला सोर नायनो लुगैब्लाबो मिथिनो लुगैब्लाबो प्रफाइलानो लकसो जाना होयो। आरो बिथांनाव गोबां साबसक्राइबारबो थायो, माबा सरि फल'वार्सबो थायो, माबा फ्रेन्ड्सबो थायो, अब्लाबो बिथाङा मिथिया जे बे फ्रेन्ड्स एफा बुरजा फ्रेन्ड्सखौ लानानै मा खालामगोन जुदि प्रफाइलानो लकबा जेबो, ओमफ्राय माब्रै इसेबां फ्रेन्ड्स बेनाव बिथाङा मोनखो, बेफोरबायदिबो मोनसे कुइसन्स फैयो। दा नोंथाङा जुदि फेसबुकनिफ्राय। जुदि फेसबुक ससियेल मिडियानि थ्रुयै नोंथाङा फेमास जानायनि खोथायाथ' गोबां मानि खोथा। जुदि नोंथाङा भिडिअस बानायनानै फेसबुकनिफ्राय माबा मोनसे बेनिफिट मोननो लुगैदों, अब्ला नोंथाङा बे प्रफाइल पिकचारखौ नोंथाङा लक खालामनाङा। जिथुनु नोंथांनि प्रफाइलखौ लक खालामना, आं दहायनो बुंखादोंना, फेसबुकनिफ्राय मोजां रिसपन्स मोननो लुगैदोंब्ला, फेसबुकनिफ्राय मोजां आर्निं खालामनो सानदोंब्ला आरो फेसबुकनि थ्रुयै नोंथाङा नोंथांनि सिनायथिखौ नोंथाङा होनो सानदोंब्ला, नोंथांनि भिडिअसखौ बयबो नुथों होननानै भिउस फैजानो लुगैदोंब्ला, फल'वार फैजानो लुगैदोंब्ला नोंथाङा फेसबुक प्रफाइलखौ मालाबाबो लक खालामनानै दोननाङा लोगोफोर। बेखौ नोंथाङा गोसोआव ला, आनलक खालाम। आरो नोंथांनि जुदि नोंथाङा सेल्फिस खालामदों बा माबा मोनसे नोंथांनि प्रफाइलाव दङ, अब्ला बेफोरखौ नोंथाङा डिलिट खालामजोब। कपि पेस्ट भिडिअखौबो डिलिट खालामजोब, गुबुननि लिंकखौ शेयार खालामनाय बेफोरबायदिखौबो गासिखौबो नोंथाङा डिलिट खालामजोब। बिनि उनाव नोंथाङा पाब्लिक खालामनानै हो आरो मोजाङै खामानि माव, नोंथाङा जोबोद बेनिफिट मोनगोन, साक्सेस जागोन होननानै आं साननानै लायो। अब्ला बेफोरबायदिखौ नोंथाङा खालामनानै लादो। दानिया नोंथाङा जेनेबा भिडिअनि बेलाया फैबाय, गासिबो बे बेसिक सेटिंफोरखौ आं नोंथांमोननो खिन्थाबाय मेनखौ। दानिया भिडिअ आपल'ड खालामसिगोन नोंथाङा, नङा होमबा? जेरैहाय हमनानै ला नैबे भिडिअखौ आङो पाब्लिश खालामबाय, जेनेबा नैबेयाव वाट्स अन इउर माइन्ड, बेयाव आं क्लिक खालामनानै, बेयाव आङो क्लिक खालामनानै जेनेबा आं मोनसे भिडिअ बेयाव आङो पस्ट खालामसिगोन आरो बे भिडिअखौ। अके, बे भिडिअखौ आं पस्ट खालामसिगोन। दानिया से सामथिं एबाउट this video होनदों, बेयाव नोंथाङा मा टाइटेल लिरगोन, नङा होमबा? बेयावनो फेसबुकना जोंहा नैबे डाइरेक्ट फेसबुकआव भिडिअ आपल'ड खालामब्ला जों बेयाव टेक्स होनायनि बा डिसक्रिपसननि बेफोरबायदि जेबो अपसन गैया। बाट नोंथाङा बे से सामथिं एबाउट this video माने मानि थाखाय बे भिडिअ बानायदों, बे भिडिअआ मानि थाखाय जागोन, मा खिन्थानो सानदों बे भिडिअनि थ्रुयै नोंथाङा बेखौ ससे लिरदो। लिरनानै बेयावनो डिसक्रिपसन होजायो, बेयावनो नों इसेबां गोलाव लिरो लिरनो हागोन। अके, ओमफ्राय बेयाव नोंथाङा लिरनांगोन बे भिडिअआ ओरै थोरै फेसबुकनि सायाव आं ओरै थोरै फोरमायदों होननानै नोंथाङा बेयाव टाइटेल लिरबायथ'। टाइटेल लिरनायनि उनाव गोबाङानो मा भिडिअसनि डाइरेक्ट लिंकखौ होयो, इउटुबनि लिंक बा गुबुन माबानि गुबुननि चेनेलनि लिंकफोरखौ बेयाव डाइरेक्टलि होयो। बेयाव एक्सुवेलि लिंक होनाङा, भिडिअसनि लिंकखौ होनाङा, मानो होनब्ला जोंहा रिचा डाउन जायो। स' नोंथाङा बेयाव मोजाङै रोखा रोखा लिर मानि सायाव भिडिअ बानायदों। बिनिफ्राय नोंथाङा हेसटेग लागायनानै जेनेबा hashtag Facebook, hashtag Facebook reels, hashtag Facebook videos बेफोरखौ नोंथाङा लागायगोन। लागायनानै भिडिअखौ पाब्लिश खालामबायथ', बेखौ आं पाब्लिश खालामबायथ', खालामखांनायनि उनाव बेखौ आं डिसकार्ड खालामनि। ओमफ्राय खालामखांनायनि उनाव बेफोरबायदि फैबाय, नङा होमबा? बेफोरबायदि फैबाय। बेयावथ' आङो थाम्बनेल लागायदों। फेसबुक भिडिअ माबोरै थाम्बनेल लागायनांगौ बिनि सायाव आं एक्सट्रा भिडिअ लाबोगोन। स' आं बेयाव थाम्बनेलखौनो बेयाव होदों। स' जेनेबा बे पाब्लिश जाबाय हमनानै ला। पाब्लिश जाखांनायनि उनाव नोंथाङा दा मा खालामगोन, बेयाव नोंथाङा मा खालामगोन, नैबे शेयारनि अपसन दंना, बे शेयारनि अपसनाव नोंथाङा क्लिक खालामनांगोन। बेयाव शेयारनि अपसनाव क्लिक खालामबायथ', बेयाव दङ शेयारनि अपसनाव क्लिक खालामखांनायनि उनाव नोंथाङा बेयाव नुगोन गोबां रोखोमनि नुगोन, शेयार टु इउर स्ट'रि। नोंथाङा बेखौ स्ट'रियावबो शेयार खालामनो हागोन। स्ट'रियाव शेयार खालामनोब्ला बे डाइरेक्ट बेफोरबायदि जागोन, बिनि उनाव डाइरेक्ट नोंथांनि स्ट'रियाव बेयो शेयार जाहैगोन आरोखि। ओमफ्राय शेयाराव आं क्लिक खालामबाय। ओमफ्राय सेन्ड इन वाट्सएप, नोंथाङा डाइरेक्टलि बे भिडिअखौ वाट्सएपावबो सोरनो हरनांगौ बे डाइरेक्टलि वाट्सएपाव बेखौ नोंथाङा शेयार खालामनो हायो। ओमफ्राय सेन्ड इन मेसेन्जाराव, ओमफ्राय टेक्सनि थ्रुयैबो नोंथाङा शेयार खालामनो हायो। ओमफ्राय बबेबा ग्रुपावबो नोंथाङा शेयार खालामनो हायो आरोखि। अके लोगोफोर, बे भिडिअखौ माने नोंथांनि भिडिअखौ आरो अब्ला नोंथाङा मा खालामगोन, जेनेबा शेयार टु ए ग्रुप बेयाव क्लिक खालामनानै नोंथांनाव फेसबुकआव बा बबे ग्रुपाव नोंथाङा हरनो सानदों बे ग्रुपाव नोंथाङा डाइरेक्टलि बे भिडिअखौ शेयार खालामना होनांगौ। बे भिडिअखौ शेयार खालामनायनि उनाव नोंथांनाव खमैबाबो गोबां भिउस फैगोन आरो गोबां नोंथांनाव माबाबो फैगोन, फल'वार्सबो नोंथांनाव फैगोन आरोखि। मेनआ जोंना दा माने जों भिडिअखौ माने पाब्लिश खालामखांनायनि उनाव बेफोरबायदि शेयारनि अपसन मोनगोन, बेयाव मरनि अपसन दङ, बे मरनि अपसनावबो नोंथाङा बेनिफ्राय डाइरेक्टलि खालामहैनो हायो। ओमफ्राय डाइरेक्ट नोंथाङा मा खालामनांगोन, बे भिडिअखौ नोंथांनि फिड मोनसे दंना, सरि नैबे फिड, नैबे नोंथांनि बे शेयारनि अपसनाव क्लिक खालामनानै नैबे फिडनि अपसनाव क्लिक खालाम। फिडनि अपसनाव क्लिक खालामबा नैबे शेयार टु फिड माने नोंथांनि माबायावनो हम पेजावनो बियो शेयार जाफिनगोन। ओमफ्राय अन ए फ्रेन्डस टाइमलाइन, बेयाव क्लिक खालामनानै अन ए फ्रेन्डस टाइमलाइनाव क्लिक खालामनानै बबेयो बांसिन फल'वार दङ बिथांनाव, बबेयाव सोरनाव बांसिन साबसक्राइबार दङ बेखौथ' नोंथाङा मिथिखागोन। अके, ओमफ्राय बिनि नामाव नोंथाङा क्लिक खालामनानै बेखौ बिनि फिडआव नोंथाङा बे भिडिअखौ हरनांगौ, जेरावनोखि बिनि साफ्रोमबो जेसेबांखिनि फ्रेन्ड्स दं बे फ्रेन्ड्सफ्रा बिनि फिडआव निउस फिडआव बे भिडिअखौ नोंथांनि भिडिअखौ नुगोन, जेरावनोखि नोंथाङा नोंथांनि भिडिअखौ नायखाथारगोन बे बिथांनि फ्रेन्ड्सफ्रा बा बिथांनि फल'वारफ्रा। बेयाव जोंहा गोबां भिउस मोननायनि सम्भाबना दङ आरो फल'वार्सबो मोनगोन। आरो जुदि फेसबुकआव बबेबा ग्रुप दङबा बेखौ ग्रुपनिफ्राय नोंथाङा सेलेक्ट खालामनानै बिनिफ्राय शेयार खालामनो हायो। ओमफ्राय अन इउर पेज टु प्रफाइल, बेयाव अन इयर पेज टु प्रफाइल माने बे पेजनिफ्राय नोंथाङा डाइरेक्ट बबेबा बबेबा नोंथांनाव फेसबुक पेज दङब्ला आरो गुबुन गुबुन प्रफाइल दङब्ला डाइरेक्ट बिनिफ्रायनो बेफोरबायदि शेयार खालामनो हायो आरो बेफोरबायदि खालामनांगोन। नोंथाङा फार्स्ट समाव नोंथाङा बेफोरबायदि खालामनानैसो फल'वार बा भिउसखौ गेइन खालामनांगोन। डाइरेक्टलि बेफोरबायदि सर्टकाट लामा गैया। आरो जुदि सर्टकाट लामा सानो अब्ला नोंथाङा बुस्ट खालामनानै रां होनानै नोंथाङा फल'वार लायोब्ला, फ्रेन्ड्स लायोब्ला नोंथाङा मोजां जानाय नङा। मानो होनबा नामा भिउसाथ' फैगोन, भिउसा फैगोन, खिन्थु फल'वार्सआ फैनाय नङा। मानो होनबा नाम फल'वार्स फैदों होननानै नाम्बारल' देखायगोन नोंथांनाव, इसिखिनि फल'वार फैबाय होननानै, बाट बियो नोंथांनि डाइरेक्टलि एक्टिभ फल'वार्स नङा आरो जानो हाया। बेनिखायनो जोङो बेफोरबायदि फैसा होनानै फैसा गारनानै बुस्ट खालामलायनाङा। जोङो बेफोरबायदि ट्रिक बाहायनानै उदपात खामानि बाहायनानै जोङो खामानि मावनानै जोङो फल'वार्स बा भिउसखौ जोङो फार्स्ट समाव गेइन खालामनानै लानांगौ। बेयाव नोंथाङा साननो नाङा आरो गिनो नाङा, लाजिनो नाङा। नोंथांनि फेमिलि मेम्बारफ्रा नुबा मा सानगोन, मा जागोन, ओंखायनो सिरि सिरि फैसा होखुमानानै फल'वारखौ बारायखुमानानै लानोसै, बेफोरबायदि माखौ मालाबाबो दासान। नुथों, नुनाया नुथों। नोंथाङा आरो बेफोरखौ नुजानो फेमिलि मेम्बारखौ नुजानो बायोबा नोंथाङा मा गोरोन्थि मावदों? नोंथाङाथ' जेबो गोरोन्थि भिडिअ हगाराखै ना। नोंथाङा जास्ट लाजिनोबो नाङा। प्लेटफर्माव फैबा, ससियेल मिडियाआव फैदों जेला गासिबो नुखागोन आरो गासिबो पाब्लिकआ नोंथांखौ सिनायखानाय जाखागोन। मोजां भिडिअ हगार, गाज्रि भिडिअ हगार, बे नोंथांनि सायाव। नाथाय नोंथाङा फल'वार्स आरो भिउसनिसो खोथा दं नालाय, बेयाव नोंथाङा मोनगोन, भिउसबो मोनगोन, फल'वार्सबो मोनगोन। नाथाय बेनो फेसबुकनि गाइडलाइन्सखौ नोंथाङा फल' खालामनांगोन आरो खम समावनो नोंथाङा बेफोरबायदि खामानि मावोब्ला गोबां फल'वार्स मोनगोन आरो भिउसबो मोनगोन लोगोफोर। अके, स' लोगोफोर, बेफोरबायदि ट्रिक आरो गोबां बायदि बायदि रोखोमनि उदपात खालामनानै नोंथाङा भिउस आरो फल'वार्सखौ गेइन खालामनानै लानो हायो। नाथाय आं बेयाव बेसिक सेटिं आरो मेन भिडिअनि सोमोन्दै भिडिअखौ हगारखांनायनि उनाव बोरै शेयार खालामनांगौ, मा खालामनांगौ, बोरै मोननांगौ, बेखौ आं नोंथांमोननो खिन्थाबाय। अके लोगोफोर, I hope नोंथाङा बे भिडिअनि गेजेरजों एसेबाबो बुजिबाय जानांगौ। बे आंनि पार्सनेल एक्सपिरियेन्स। स' आंबो बेफोरबायदिनो खालामनानै आङो सिगां 1000 जेने थेने आं बेफोरबायदि फल'वार्स लाबोदों, फ्रेन्ड्स लाबोदों, ओमफ्राय भिडिअआव ओमफ्राय बिदिनो एसे एनै भिउस लाबोदों। नै दिनै फल'वार्सआ बारायबाय, भिउसआबो एसे एनै इनक्रिस जालांगासिनो आरो बे फेसबुक प्रफाइलाबो माने रिच जागासिनो, दावखोगासिनो आरो रेंकआ। स' बेफोरबायदिनो जोङो खामानिखौ मावनांगौ। अके लोगोफोर, अब्ला भिडिअआ बेखिनियावनो। लोगोफोर, भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालाम, चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। आरो खनसे बुंबावबाय, आरो हानायमानिखौ बे भिडिअखौ फेसबुकआव नायदोंबा शेयार खालामनानै हो, जाहाथे मिन्थियैफ्राबो मिन्थिदों। अके, आरो आसा खालामो नोंथांमोनहाबो थाबैनो फेसबुकनिफ्राय साक्सेस खालामनानै, फेसबुकआव साक्सेस खालामनानै फेसबुकनिफ्राय माबा मोनसे बेनिफिट मोनगोन होननानै आं आसा खालामबाय। अके, अब्ला लोगो मोनगोन next video. Tata, bye bye and take care.